Hello guys, welcome to my YouTube channel. YouTube channel berapa? Film shopping arba kudam jual film film video kum thumbnail bar title ni video ku skip खालामा जासे जेब्लासिनो लांदो लोगोफोर आंनि रेन खालामदों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअ मा होनना बुङोब्ला बे भिडिअ जाहैबाय लोगोफोरा नोंथांमोन आं दा दसेयावनो फोरमायनो हागोन ओमफ्राय नोंथांमोनसिम नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोया गोबावानो जाबायमोन एसे बेस्थ दंमोन नालाय ओमफ्राय दिनै आं नोंथांमोनजों गुसुंब्लाबो नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना मा भिडिअ लाना फैलायखो सानगोन नोंथांमोना ओमफ्राय आं बे भिडिअखौ फेसबुकआव थानाय समाव मोननो हादों ओमफ्राय सोरबा नुखाबाय जानो हागौ सोरबा नुवाखै जानो हागौ ओमफ्राय जेनोखि दाख्लैहाय मा होनो सासे बोरायाहाय सानै हिनजाव लानानै उन्दुलायनायखौथ' नोंथांमोना गोबांथार नुखाजोब्बाय ओमफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोननो लाना फैनाय जायासै मानो होनना बुङोब्ला बेखौ इसिबां माने लेथ्रा नालाय ओंखायनो आं नैखौ लाना फैनाय जायासै आरोना बै जेनोखि सासे बोराया सानै हौवा मा होनो सानै हिनजाव लाना उन्दुलायनायखौ ओमफ्राय नोंथांमोना नुखाजोबदों जानो हागौ ओमफ्राय बिथाङा बबे जायगानि बहाव उन्दुदों बेखौ आं नोंथांनो फोरमायनोबो होनो हाला मोनथिनायब्ला आं नोंथांनो एसे फोरमायनो हागौमोन ओमफ्राय बे भिडिअखौबो बे बोरायनि बायदियानो मोनदों आरो आं ना बिथाङाहाय मा होनो गंसे बिसिनायाव मा होनो सानै हिनजाव ओमफ्राय गाव नैबे बोराय आरोना ओमफ्राय बिथांमोना फुरा जादों लोंदों ओमफ्राय बिसिना गंसेयावनो सानै हिनजाव लाना उन्दुदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना ओमफ्राय बे भिडिअआव बुंदों जे गुवाहाटियाव थाग्रा सिख्लाफ्रा माबादि नै होननानै बे भिडिअआव बुंनाय दं आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायना लानो हागोन आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ होयैनि सिगां नोंथांमोननिसिम आं नोंथांमोनाव मोनसे गुरै खावलायहरनाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मा होनो नायोल' चेनेलखौ साबसक्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामो आरोना जाहाथे आंना साबसक्राइबारा 6K कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्राय बेनि थाखायनो अननानै आरोबाव साबसक्राइब खालाम जाहाथे भिडिअखौ शेयार खालाम ओमफ्राय लोगोफोर मा होनो रायलायनायफ्रा बारा मा होनो थाबथा जादों आरोना भिडिअ बानाया गोबाव जालाबाय नालाय बेनि थाखायनो रायलायनायफ्रानो मा होनो थाबथा जाबाय आरोना भिडिअ बानाय रोङा जादों नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरोना भिडिअ बानायबाय थाबासो मा होनो रायलायनायफ्राबो मोजां जायो नालाय थाब जायो ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना बै भिडिअखौ नायना लादो आरोना लोगोफोर गुवाहाटियाव हिनजावफोरा मारै थायो मारै गान्जा सोबो भां सोबो आरो मारै उन्दुना थायो नै नाय फार्मासि न'निफ्राय बेबायदि फैदोंमोन नामा नोङो? नोंनि नोंथाङा बेबायदि थिनदों नामा नोंखौ? ओमफ्राय इयो होनदों जे दाखालि माबानिफ्राय आं नुनाय जे नोंखौ इदि होननानै आंनि बैखौसो हौवा गारना रेन्दिया एसे बिसो हौवा गारना रेन्दिया गुवाहाटियाव दै इसोरो ड्रेसा गान ओइ नोंना ओइ बिना ड्रेसावो rumah sendiri singlai गुवाहाटियाव ओरैसो थानानै बर' हिनजावफोरा मालाय हौवादो मावजागासिनो दङ नै नायना ला रायजोफोर नै हेना आरो प्रतिमा हेनाया बरमानिनो प्रतिमा तामुलपुरनिनो नै प्रतिमा रेन्दी हेना रेन्दी सब भिडिअ गाबोन नुजोबो नोंसोरो टेनसन लाना ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय लोगोफोर ओमफ्राय दानि जुगाव माथोबाव आरोना जे जायहा थाखा दं जायहा मा होनो थाखा फैसा बुरजा दं गारि मथर दं बिसोरजों हाजार बोरायानो जाथों सिख्लासाबाबो सिथाबो आरोना जायहा फैसा दं बेयासो मा होनो हिनजाव मोनो होननाय जाहैबाय आरोना बोरायबाबो मोनो सेंग्राबाबो मोनो जायहा फैसा गैया बिस्रा गैया आरोना जायहा फैसा दं सानै लाना उन्दुनो हादों आरोना गंसे बिसिनायाव नोंथांमोना नुखादों ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला ओरै साइडआव माइ गायदों लोगो बिराद दावराव उरजाय हाबफैदों जानो हागौ बेहाय माइ गायनो दुब्लिथिंसो भिडिअ बानाय फैदों नालाय आं नै जाय न'आव बानायाखै न'आव दावराव जायोना रायलायनाय न'नि मानसिफोर बिनि थाखायनो ओरै दुब्लियाव खारबोलायबाय दुब्लिथिं सिरि भिडिअ बानायनो होननानै आरो दा ओरैबो माइ गायदों उफाय गैया थेवब्लाबो बानायनाय जाबाय आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय